बै गोजौआव बिरनाय सिलाया मानो बिरो मिथिबायना? बेथ' जेबो जानाय बुस्थु गैया, थेवबो बे मानो बिरो? मान गुजुनिफ्राय माथो सिखार खालामो? मानोना बे ओरैबायदि जाहोन दं मिथिंगायारि सोमोन्दो गोनां, माने बे बिल्डिंफोराव लाइट जोङो, बे लाइटआव एम्फौफोरा फैयो, बे एम्फौफोरखौ दाउफोरा जायो आरो बे दाउफोरखौनो बै सिलाया गोजौनिफ्राय मा खालामो? बै नुदोंना दाउफ्रा माने सिलाया सिखार खालामना जायो आरो साननो गोनां खोथा आरोना, नों मिथिनो मोननाय नङा ओरैबायदि गोजौनिफ्राय सिखार खालामो। आंबो सिगाङाव सानदोंमोन बे लिङेरावलाय मानो सिला इसां बिरबाय थायो, मानो फैयोना इसां सिला फैनानै, उनाव मिथिबाय मानोना बे दाउ बे लाइटआव इनै फैदो बेलाय बे सिलाया, बे सिलायानो ओरैबायदि फैयो आयु मान गोजौनिफ्राय जायो, नुदो माबायदि सिखार खालामो नायगासिनो दं, नुदो माबायदि बानो, माने लाइटआव दाउ अमाफोरा फैयो, एम्फौ फैयो, बै एम्फौ फैनायखायनो बे सिखार खालामो आरो बेलाय बिरगासिनो दं गोजौआव। बिराद साननो गोनां खोथा। आरो बे लाइटआवबो एम्फौफ्रा ओरैबायदि फैयो, माने एम्फौ फैनायखायनो दाउफोरा आदार जाफैयो आरो दाउखौ आक्क अमाफ्रा सिलाफ्रा आदार खालामो आरो बेसेबां सोमोन्दो गोनां। ओरैबायदि लाइटआबो बिसोरखौ जिबनाव सोलायदो आरो उन्नति खालामदो, नुदो ओरैबायदि लाइटजों बेफोरो ओरैबायदि फैयो। फारौ दाउ माबा माबि दाउ बहुद दाउ फैयो, एम्फौ जाग्रा दाउ, बे दाउखौनो सिलाया मा खालामो आरोना, मानोबो बिनि आदारा ओइ न'आ मासे जाबाय नैलाय लाबबाय बाबाय, नुदोंना बिरलांबाय, बेबायदिनो साबो आरो